खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबखौ आबुङै नायना लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। फैदो दिनैनि रादाबखौ फारि नायलांदोनि। गिबि रादाबाव दं, गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ हादोरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव अक्सिजेन प्लान्ट बानायनो थांखि लादों। हादोराव कर'ना बेरामनि साग्लोबसारनायजों नोरजिया जानानै थानायजों लोगोसे अक्सिजेननिबो आंखाल जानानै दं। लोगोसेनो हादोरनि माखासे देहा फाहामसालियाव अक्सिजेननि गोनांथि जानानै दं। हादोराव अक्सिजेन एक्सप्रेस ट्रेन खारनाय, इन्डियान एयारफोर्सनिफ्राय अक्सिजेन ट्रेंकार लाबोनायनि उनाव हादोरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव अक्सिजेन जेनेरेशन प्लान्ट बानायनाय जागोन होनना बुंथिदों हादोरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बे खोथाखौ 25 एप्रिल रबिबार खालि टुइट खालामनानै फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा टुइटनि गेजेरजों बुंदों दि अक्सिजेननि गोनांथिखौ थि खालामनो थाखाय हादोरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव अक्सिजेन प्लान्ट बानायनाय जागोन। बे गिदिर बिथांखिनि जोहै हादोरनि गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव अक्सिजेननि जगायथि होनाया बांगोन आरो हादोरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरानो बेनिफ्राय मुलाम्फा जागोन। श्रीरामपुर गेटनि कर'ना टेस्ट खालामग्रा थावनियाव क'क्राझार जिल्लानि डिसि भास्कर फुकनआ दावबायफैदों। सानफा एफा सानफ्रोमबो कर'ना जिउसानि गोसारनायखौ नोजोर बोनानै थांनाय सुनिबारनिफ्राय सोनाब बेंगल आरो आसाम सिमा श्रीरामपुर गेटआव गुबुन रायजोनिफ्राय हाबफैनाय गासै मानसिफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादों आरो गासैबो गारिखौनो सेनिटाइज खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लानि डिसि भास्कर फुकन आरो गसाइगाव महकुमानि एसडिअ सिभिल पुलनि सरकार बिथांमोना आसाम सिमा श्रीरामपुर गेटआव फसंजानाय कर'ना टेस्ट खालामग्रा थावनियाव नायगिदिंफैदों दि गोजौ बिफाननि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला आरो धुबुरी जिल्लानि थाखाय श्रीरामपुराव चेकिं गेट फसंनाय जादों। बेखौ नोजोर बोनानै श्रीरामपुर गेटआव कर'ना चेकिं गेटखौ खालामनाय जादों। दासिमाव गासै 3 लेब दं आरो गोनांथि जायोब्ला एबा बांद्राय होंगो दोंगो जायोब्ला माखासे लेब बारायबावनो साखाफारा जाना दं। कर'नादि जेबो उसुबिदाजों मोगा-मोगि जानाङैनि थाखाय पुलिस बिफान आरो सावस्रि बिफाननि मावथिफोरखौ थोजासे लाखिनो नाजादों आरो गोब्राब बेरामिनि थाखाय एम्बुलेन्सबो दोनखानाय जादों। साखाथिनि रायजोफोरनि खावलायनाय बायदियै हम आइसोलेसननि राहाबो खालामनाय जादों आरो दासिमाव क'क्राझार जिल्ला हिसाबै आइसिइउ बिसनाखौ गासै गंस्नि थियारि खालामनाय जादों आरो बारायदेरबावनो थाखाय नाजागासिनो दं होनना फोरमायो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। मिज'रामाव 30 घन्टानि उनावसो खोमोरनो हादों गिख्रंथाव अर खामनायखौ। थांनाय 25 एप्रिल सुनिबारनि 7 रिंगासो समनिफ्रायनो मिज'रामनि लुंलै जिल्लानि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलाव अर नांजेनदोंमोन। बे अरा गिख्रंथाव महर लानानै मिज'राम रायजोनि लुंलै जिल्लानि सिङाव थानाय गंजि गामिफोरजों लोगोसे लुंलै सोहोर साखाथि फाखाथियाव थानाय ओनसोलफोराव आरो लांलाय जिल्लानि सिङाव थानाय गंथाम रुरेल डेभेलपमेन्ट ब्लकआवबो गोहोम खोख्लैदों। मिज'रामनि गिबि मन्थ्रि जोरामथांगा बिथाङा मिरु सरकारखौ खावलायनाय लेखा थांनाय रबिबारनि मोनाबिलि समाव इन्डियान एयारफोर्सनि नाजानायाव गं-2 MI-17P5 हेलिकप्टारजों खोमोरनो हायो। मोनथिनो हानाय बायदिब्ला मिज'रामनि अर खोमोरग्रा बिफान, आसाम राइफल, BSF आरो मिज'रामनि भलन्टियार ग्रुपनि जवान बिथांमोना गोख्रोङै खोमोरनो नांथाबबोदों। ससियेल मिडियायाव बर' आरो कार्बिफोरखौ बरुण गुप्ता मुंनि दुथां सुबुङा बुथारनो हुमखि होदों। दासान्दि नुनो मोन्दों बिथांनि बे हुमखिया ससियेल मिडियायाव खोब भाइरेल जादों। बिथांखौ हमना आयेननि गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। दुथां बरुण गुप्ताया आरो बुंबावदों गाव सासे बर' सिख्लाजों लोगोसे बिमाखौ जिनाहारि खालामदों होनना। बिथांनाव बेनिबो भिडिअ दं, भाइरेल खालामगोन होनना बुंदों। आरोबाव बर' सिख्लाफोरनि देहा सोलेरनि सायावबो लेथ्रा बिबुंसार होदों। बिथांनि बे लेरथिया बर' हारिखौ लाजिफोनांदों, निन्दा होनाय जादों। बर' आइजोफोरखौ मुगैथाव खालामदों। बिथांखौ थाबैनो सरकारा हमना गोख्रों साजा होथों। बे आयदायाव बिटिआर सरकाराबो नोजोर होयोब्ला गाहाम। इनाव जाहाथे बर' हारिखौ लाना रावबो बिदि लेथ्रा राव बुंनो हायै बायदि। सुबुं माहारिनि जिउ खुंनाय आरो थांनानै थानाय, जानाय लोंनाया गोबां थासारिजों गोरोबैयाव आथिखालाव सुबुंफोरा गोबां बेराम आजारजों भुगिनांबाय। बेबायदि समावनो आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ बयखौबो देहा सोलेरखौ राफोद लाखिनो जगा आरो फुंनि ब्याम खालामनो खावलायदों। बिथाङा टुइट खालामना बुंदों दि आं सानफ्रोमबो गोलाव थाबायना जगा खालामना देहाखौ राफोद लाखियो आरो गोजोननाय मोनो। बिथाङा बयखौबो खावलायदों देहा सोलेरखौ राफोद लाखिब्लासो सुबुंनाव बेमार आजारा साफिनो हाया। बेखौ टुइटारनि गेजेरजों रन्जित कुमार दास बिथाङा फोरमायदों। कभिड-19 भाइरासनि गाग्लोबनायजों त्रिपुरानि गोख्रों खौरांगिरि तन्मय चक्रवर्तीया मैया मोनाबिलियाव रुंसारि जाबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ड्राग्स फालांगिरि रफिकुल इस्लामआ नलबारियाव हमजादों। नलबारियाव सानफ्रोमबो बांबोनो हमदों जौ ड्राग्सनि फालांगिया। नलबारि पुलिसआ सानफ्रोमबो खालामगासिनो गोख्रों नायबिजिरनाय। नलबारि सदर थानानि असि तपन कलिता आरो टाउन दारका बिश्वजित देउरिनि दैदेननायाव नलबारि प्रमस्टा सकनिफ्राय 7 कन्टेनारजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना रादाबखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो।